Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो स्किप खालामाजासे। ओमफ्राय बे साननैसोआव भाइरेल जानाय फेसबुक इउटुब नायबानो भाइरेल नुयो। ओमफ्राय दा बे भाइरेला सोरनि जादों बेखौ रावबो मिथिगैला। ओमफ्राय गोबांथार मानसियानो नुखाजोब्बायबो जानो हागौ। ओमफ्राय दा नैबे भाइरेल भिडिअनि सायाव नाफाथि हाज'वारिया गावनि चेनेलनि गेजेरजों गावनि साइडनिफ्राय खेंफोरथि भिडिअ बानायनो नागारदों। ओमफ्राय बे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव ससे होगोन। बे भिडिअनि क्लिपखौ नोंथांमोना नायना लाग्रोदो। ओमफ्राय बेनि उनाव नोंथांमोनजों फिन आरोबाव लोगो मोनफिनो आरो बिदिब्ला नायना लाग्रोदो लोगोफोर। बिनि थाखायनो आङो माखासे सिस्टेम बायदिसिना बानायनांगौखौहाय आङो जों गामि खाथियावनो मोनहांहाङाव बालागाव खाथियावहाय जोङो गारिखौ लाखिनानै बानायदोंमोन आरो बिनि उनावहाय आं माने बारहायावबो थांगौमोन आरो आं हासुनो ओंखारदोंबोमोन। बिनि थाखायनो गारिखौ दसे लाखिनानै माने सालायनायाव खस्थ' जायो होननानै लाखिथ'नानै बानायनांगौ जादों। ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्रा माने बे गामियाव माने बे बालागावनि सेंग्राफोरा फैनानै माने बे खाथियावनो जों जेरा गारि लाखिदों बे खाथियावनो बिसोरो माने दंखायोमोन। बिनि उनावहाय जोंखौ मा जादों बिनि खारनखौ मिथिस्लाबा मायानो डाइरेक्ट फैनानै जोंखौ माने एटेक खालामफैदों आरो। ओमफ्राय जों मबाइलसो बानायदोंमोन। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय बे नाफाथि हाज'वारिनि नैबे भिडिअ क्लिपखौ फुरा नायनो लुगैदोंबा गावनि चेनेलाव थांना नायदो लोगोफोर। ओमफ्राय गावनि चेनेलाव थांना नायनानै फुरा भिडिअखौ नायनानै फैनानै नोंसोरो मा सानमारो बे नाफाथि हाज'वारिनि बुंनाय खोथाया सैथो ना बै भिडिअ भाइरेल जानाया नंमारगौ बेनि गेजेराव बे मोननैनि गेजेराव मोनसेखौ नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय। नायखांनानै आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरना खिन्थाहरबानो जाबाय नाफाथि बुंनाया सैथो ना बै भिडिअ बानायनानै भिडिअ भाइरेल बानायग्राफोरनि बुंनाय खोथाया सैथो। जिखुनु जादों लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला। ओमफ्राय देहायाबो बारा मोजां नङा गगा मोनगासिनो। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर। दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय।